हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। स' नोंथांमोना गोबाङानो मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै। स' लोगोफोर नोंथांमोन बयबो मोनथिखाबायमोन बिथां फावखुंग्रि मिथि नार्जारिया हाबा जानाय एबा जुलि जानाय खोथाखौ। स' नाथाय बिथाङा हाबा जानाय हौवा एबा मिथिंगा बर'खौ बुजि गारफिनबाय बेखौ नोंथांमोना मोनथियाखै जानांगौ। दायो बिथाङा हाजबेन्डखौबो गारफिनमारबाय लोगोफोर। मिथि नार्जारिनि मिटिं खालामजानाय भिडिअआ दायो ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ। स' नोंथांमोना नायनानै लादो। ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं निता ना मा सोरबा दङ। ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा थानायाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' खानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों। ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों। ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगाया। ओमफ्राय आंखौहाय फासिनानै दोनो। ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो आंनाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय। ओमफ्य टिकेट दानोब्ला मबाइल लाबाय सिम लाबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो। उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानाय भिडिअ कल खालामनानै रायज्लायबाय थायो माबाबाय थायो। होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आं बे मिथिंगाखौ 2 मासल'सो लोगो मोनदों। आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं बे खोथाखौ बुंदों। खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय। ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कभिनेस खालामनो लांबाय आं खालामथ'ला होननानै लांबाय खालामबायबो। खिन्थु अखानायैनो बे कभिनेसाव बेफोर जादों बे कभिनेसा जायाखैसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै। ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिमटम जादों आं। ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंखौ आइसिइउ होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो गिबाय पुलिसखौ होनानै माबादि आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो। ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो। मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दरसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखें खालामबाय न'सिबो हाबनो होला बेबायदि खालामबाय। आरो गावनो थांदो होनो नों थाङोबा थांथारदो नोंखौ नांला होननानै एथ' बैसो जानाय हिनजाव होननानैहाय। ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो। ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआसै आंखौहाय। मिन्थिगौ आं जि भुल जादों आंना भाइरेल जाजोब्बाय भुल जाबाय आंनि लाइफआव फरवार्ड जाबाय आं